हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बड' अफ इनफो इउट्यूब चेनेलाव बरायबाय आसा खालामो गासैबो मोजां दं। दानि लोगोफोर आसाम स्टेटआवहाय गोदान पस्ट ओंखारबावदों ग्रेड 3 नि बेनो जाबाय SCERT आव दा बेवहाय नोंथांमोना अनलाइन एप्लाइखौ खालामनांसिगोन आरो लास्ट डेटआ जोंनिया 22 नभेम्बरसिम थाहैगोन बिनि गेजेरावनो अनलाइन एप्लाइखौ खालामनांगोन। दा जों थांसै गोबाव खालामालासिनो जों नायनायसै अफिशियेल नटिफिकेशन बिनि गेजेराव नोंथांमोना चेनेलखौ दाबानो साबस्क्राइब खालामनानै लायाखैनोबा खालामना लादो लोगोसे बेल आइकनखौ थुनानै सेलेक्ट अल खालामना लाबानो जाबाय। दा जों थांसै अफिशियेल नटिफिकेशनाव लोगोफोर। दायो आं लानाय फैबाय लोगोफोर अफिशियेल नटिफिकेशन बेवहाय जों नायनोसै नेम अफ द पस्टखौ जों नायनोसै गिबियाव मोनदों जोङो बेहाय दङ लोगोफोर केटेगरि 1 आव जों मोननो हादों बेनो जाबाय LDA लवार डिभिजन एसिस्टेन्ट। थ' बेवहाय स्केल पेखौ नायोब्ला जों मोनदों 14,000 निफ्राय स्टार्ट जानानै 49,000 सिम आरो ग्रेड फेया दङ 6,200 पार मान्थ आरो पस्टआ दङ गासै बेवहाय 5 दङ आनरिजार्भआव बेवहाय 2 दङ STPनि थाखाय 3 दङ जोबोर मोजां। बेनिफ्राय लानानै क्वालिफिकेसनाव जाहैबाय लोगोफोर नोंथांमोना जिखुनु जाया ग्रेजुवेट जाब्लानो बेवहाय एप्लाइखौ खालामनो हागोन। बेनिफ्राय लानानै नोंथांमोना बेवहाय कम्पिउटार सार्टिफिकेट थानाय जानांगोन होनना बुंदों एबा नोंथांमोनाहाय कम्पिउटार रोंनाय जानांगोन जेरै बेवहाय दङ लोगोफोर DTP बा टाइप नोंथांमोना खालामनो रोंनाय जानांगोन। दा जों मोनबाय नैबेवहाय लेबरेटरि एसिस्टेन्टआव दङ बेवहाय पस्टआ 3 दङ लोगोफोर आरो बेनि स्केल फिया बे एखेयानो जायगायाव नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों। दा बेवहाय आनरिजार्भआवहाय STPआव आरो STSआवहाय सासे दङ थ' नोंथांमोना बेहाय साइन्सनि जानांगोन लोगोसे नोंथांमोना फिजिक्स केमिस्ट्रि नङाब्ला बाय'लजि नोंथांमोना थानाय जानांगोन साबजेक्टआव आरो लोगोसे कम्पिउटार नोंथांमोना रोंनाय जानांगोन। दा जों मोनबाय लोगोफोर नैबेहाय 3आव बेनो जाबाय लेबरेटरि एसिस्टेन्ट। थ' बेवहाय नोंथांमोना अनलि 1 पस्टल' मोनदों बेवहाय नोंथांमोना जिखुनु जाया ग्रेजुवेट जाब्लानो एप्लाइखौ खालामनो हागोन लोगोफोर जुदि नोंथांमोना डिप्ल'मा दंबा बांसिन प्रिफारेन्सखौ मोननो हागोन। दा जों फैबाय नाम्बार 4 आव लोगोफोर एबा नैबे सिरियेल नाम्बार 4 आव फैबाय बेनिफ्राय लानानै थ' बेवहाय स्टेटिस्टिकेल एसिस्टेन्ट दङ थ' बिनि स्केल फिया एसे आलादा बेहाय ग्रेड फिया एसे आलादा बेनो जाबाय लोगोफोर 7,600 पार मान्थ जागोन अनलि 1 पस्ट दङ बेवहाय ग्रेजुवेट जाब्लानो एप्लाइखौ खालामनांगोन। बेनिफ्राय नोंथांमोना मोनसे साबजेक्ट थानांगोन बेनो जाबाय इक'नमिक्स नङाब्ला नोंथांमोना स्टेटिस्टिक्स नङाब्ला नोंथांमोना मेथ्स थानाय जानांगोन आरो लोगोसे कम्पिउटारा जेरावबो नांखागोन थ' आं बेखौ बुंबाय थाला। दा जों फैबाय लोगोफोर स्टेन'ग्राफार थ' बेवहाय अनलि 1 पस्ट दङ बिनि ग्रेड फिया जाहैबाय नैबे 8,700 पार मान्थ मोनगोन बेहाय नोंथांमोना ग्रेजुवेट जाब्लानो एप्लाइखौ खालामनो हागोन। बेनिफ्राय नोंथांमोनाहाय डिप्ल'मा थायोब्ला बांसिन प्रिफारेन्सखौ मोनगोन लोगोफोर स्टेन'ग्राफि कर्सआव। दा जों मोनबाय नैबेवहाय केटेगरि 2 आव मोननो हादों बेनो जाबाय नोंथांमोना ग्रेजुवेट इन्सट्राक्टर दङ बेवहाय नाम्बार 3 पस्ट दङ थ' बेहाय एसे ग्रेड फिया एसे बुरजा बेनो जाबाय 8,700 पार मान्थ थ' बेवहाय आनरिजार्भ जागोन बियो 3 पस्ट दङ थ' नोंथांमोना BA पास खालामनाय जानांगोन लोगोसे नोंथांमोना BEd थानाय जानांगोन बेवहाय होमबासो एप्लाइखौ खालामनो हागोन आरो लोगोसे नोंथांमोना MA पास बा बांसिन प्रिफारेन्सखौ मोननाय जागोन। दा जों फैबाय एसिस्टेन्ट टिचार आर्ट्सनि बियो लोगोफोर थ' बेवहाय अनलि 1 पस्ट दङ बेवहाय नोंथांमोनाहाय OBC MOBCल' मोननो हादों थ' बेवहाय STआ एप्लाइखौ खालामनो हानाय नङा बेबो जाबाय नोंथांमोना BA पास विथ BEd नोंथांमोना थानाय जानांगोन। दा जोंबो एसिस्टेन्ट टिचार बियो साइन्स लेभेलनि थ' बेवहायबो जोंहा मोननो हादों बे एखेयानो जागोन स्केल फिया ओमफ्रायहाय जों बेवहाय नायसै बे जाबाय सानै पस्ट दङ STनि थाखाय सासे STPनि थाखाय सासे आरो जाबाय आनरिजार्भ लोगोफोर नोंथांमोना बेवहाय साइन्सनिफ्राय ग्रेजुवेट खालामनाय जानांगोन लोगोसे फिजिक्स बा नोंथांमोना केमिस्ट्रि थानाय जानांगोन साबजेक्टआ बेनिफ्राय नोंथांमोना BEd नोंथांमोना पास खालामनाय जानांगोन। दा जों फैबाय नेक्स्टआव एसिस्टेन्ट टिचार लोगोफोर मोनबावदों बेवहाय अनलि 2 पस्ट दङ बेहाय लोगोफोर थ' बे जाबाय आनरिजार्भ आरो SCनि थाखाय मोनसे थ' बेवहायबो नोंथांमोना साइन्सनिफ्राय ग्रेजुवेट जानांगोन आरो लोगोसे नोंथांमोना BEd नोंथांमोना थानाय जानांगोन फिजिक्स बा केमिस्ट्रि थानाय जानांगोन लोगोफोर। थ' जों मोनबाय दायो नेक्स्टआव नर्मेल इन्सट्राक्टर थ' बेवहाय जों मोनबावबाय थ' बेहाय स्केल फिया नायदो लोगोफोर बेनियाबो 14निफ्राय लानानै 49 सिम आरो बेहाय ग्रेड फिया जाहैबाय लोगोफोर 7,600 पार मान्थ सानै पस्ट दङ आनरिजार्भआव सासे बेनिफ्राय लानानै OBC MOBC फोरनि थाखाय बेवहाय सासे दङ थ' नोंथांमोना बेवहाय जिखुनु जाया ग्रेजुवेट जानांगोन लोगोसे नोंथांमोना बेवहाय साइन्सनि जानांगोन होनना बुंदों लोगोफोर आरो लोगोसे BEd थानाय जानांगोन। जों मोनबाय दायो नेक्स्टआव इन्सट्राक्टर लोगोफोर बेवहाय सानै पस्ट दङ आनरिजार्भआव सासे MOBC आरो लोगोसे बेवहाय दङ लोगोफोर OBC थ' बेवहायबो नोंथांमोना BE पास खालामनाय जानांगोन मेजर थानाय जानांगोन होनना बुंदों लोगोफोर जिखुनु जाया मेजर थाबाबो जागोन बेनिफ्राय BEd नोंथांमोना पास खालामनाय जानांगोन बांसिन प्रिफारेन्सखौ मोननो हागोन अब्ला नोंथांमोनाहाय जायफ्रा माने MA पास नोंथांमोना बांसिन प्रिफारेन्सखौ मोनगोन। दा जों नायबावनोसै बाखि पस्टखौ जों मोनबावदों थ' बेवहाय जों मोनबावगोन लोगोफोर थ' जों बेवहाय मोनबावबाय नेम अफ दा पस्टखौ जों मोनबावबाय बेनो जाबाय क्राफ्ट इन्सट्राक्टर थ' बेवहाय दङ 3 पस्ट दङ आनरिजार्भआव सानै OBC MOBCआवहाय लोगोफोर सासेल' दङ थ' नोंथांमोना बेवहाय डिग्रि पास खालामनाय जानांगोन होनना बुंदों आरो लोगोसे नोंथांमोना बेहाय माखासे डिप्ल'मा थानाय जानांगोन। थ' जों मोनबाय मेनुवेल इन्सट्राक्टर बेवहाय अनलि 1 पस्ट दङ लोगोफोर नोंथांमोना फाइन आर्ट्सनिफ्राय पास खालामनाय जानांगोन होनना बुंदों डिप्ल'मा थानाय जानांगोन आरो नोंथांमोना अब्लानो एप्लाइखौ खालामनो हागोन। बेनिफ्राय नैबे वार्क एक्सपिरियेन्स टिचार दङ बेवहाय अनलि 1 पस्ट दङ आरो ड्रयिं दङ थ' नोंथांमोना बेखौहाय नायना लादो PDF फाइलखौ डाउनलड खालामनानै मा नांगौ क्वालिफिकेसनखौ दा बेवहाय गासिबो दंजोबो मिउजिक दङ ओमफ्राय लाइब्रेरियान दङ लोगोफोर थ' नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामना लादो। दा जों मेन टपिकआव फैनोसै बिनि एप्लाइनि बैसोआ जागोन 18 इयार्स जानाय लोगो लोगो एप्लाइखौ खालामनो हागोन। STब्ला नोंथांमोनाहाय 45 इयार्ससिम OBCब्ला नोंथांमोना बेवहाय 43 इयार्ससिम एप्लाइखौ खालामनो हागोन।
थ' बेनोसै लोगोफोर बिनि लास्ट डेटआ जोंनिया 22 नभेम्बरसिम थाहैगोन नोंथांमोना अनलाइन एप्लाइखौ खालामनांगोन थ' बेनोसै वेबसाइटखौ नोंथांमोना बेहाय नुनो मोनदों बेखौ नोंथांमोनाहाय गोसोआव लाबानो जाबाय नट खालामना लाबानो जाबाय आरो लोगोसे आं नोंथांमोननो होगोन बेखौ डिसक्रिपसनावहाय डाइरेक्टलि नोंथांमोना थांनानै अनलाइन एप्लाइखौ खालामनो हागोन 2 नभेम्बर जानाय लोगो लोगो बेनोसै लोगोफोर नोंथांमोनाहाय आपडेटखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामदो आरो लोगोसे गोदानै फैदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानैबो लादो जाहाथे गोदान जबनि आपडेट होयोब्ला नटिफिकेसन मोननानै नोंथांमोनाहाय मिथिबाय थानायनि